Biboko long live, Long live, long live, NLB long live, long live, long live, Biboko long live, long live, long live, NLB long live, long live, long live, Biboko long live. long live, long live. জয় বড় হারিনি, জয় বড় হারিনি, জয় বড় হারিনি, জয় বড় হারিনি। एलिगेशननि सायाव बिथांमोना जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों रन्जन दैमारि सारनि बाथ्रा लानानै आरो गुबुन गुबुन बिथिङाव जे रन्जन दैमारि सारनि बेलायाव आं बुङो जे सरकारजों सावरायाब्ला मालाबाबो बिथांनि बाथ्राखौबो जोंजोंल' रायलायनानै जों समाधान जों बिथांखौ गगोन जों बेखौ मालाबाबो साननो हाया गतिके जों सरकारजों सावरायथारनांगोन सरकारनि मानसिखौ जों लोगो हमनांगोन जों बे थांखियैनो जोङो सिन्ता मोनसे लादोंमोन जे रन्जन दैमारि सारनियानो जा जों बिटिआर सिमा बारायनायनि खोथायानो जा जों सरकारजों सावरायाब्ला जों मालाबाबो समस्याखौ समाधान खालामनो हाया नाथाय बिथांमोननि साननाया उल्था जादों आरो उल्थायै जोंखौ जि एलिगेशनखौ दा लाबोदों आरो गोबांथार एलिगेशननि सायाव बिथाङा बुंदों जे आफादखौ सिफायनायनि बाथ्रा आफादखौ आफादनि सोद्रोमाफोरखौ सारेन्डार खालामनायनि बाथ्रा आं मालाबाबो बेखौ सानाखै सरकारजों सावरायनांगौ आं बे बाथ्राखौ आंनिफ्राय आं क्लियारल' होदों जे सरकारजों सावरायालासेनो जों थानो हाया जों सरकारजों सावरायलांनायनि पलिसिखौ लानांगौ बे बाथ्राखौ आंनिफ्राय आं बुंनाय जादों रन्जन दैमारि सारखौ लानानै बाथ्रा बुंनाया खोब जोंनि थाखाय माने लासिं सिंसो मानो होनबा बिथाङा दिनै दुखु दाहा लानानै जेल सिङाव दङ बिथांनि नामखौ लानानै जों गावजों गाव एना-एनि जानाया मोजां नङा मानो होनोब्ला जों गावजों गाव बिथांनि नामखौ सोदेरनानै दागो फोनांनाया जोंनि थाखाय एकदम लासिं सिं बाथ्रा आरो जेलाव थानाय रन्जन दैमारिखौ बख'नाङा होननानै बिथांमोना अजद होदों आरो फारसेथिंहाय रायजोनि सापर्ट नांगौ होननानैसो बिनि खोथाखौ बुंखादों होननानै नोंथांखौ अजद होदों बे बेलायाव मा बुंगोन दा बिथांमोना बेसांखिनि बाथ्रा बुङिनि सिगां गोबांथार बाथ्राफोरखौ साननाया गोनांथारमोन बिथांमोना सानो नामा जे आंखौ रन्जन दैमारि सारनि बाथ्रा लानानै निउसफ्राव जुदि बेखिनि बाथ्राखौ बुङोब्ला रायजो राजानि खैसाराव गोलैगोन खिन्थु रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ लानानै बेसांखिनि एलिगेशन होयोब्ला आंनि सायाव एलिगेशन होयोबा बिथाङा आइसोलेटेड जालांगोन बे बाथ्राखौ सानदों नामा जे आं बेखौ क्लियार होयो जे रन्जन दैमारिया दिनैसिम जेल सिङाव दङ दुखु दाहा सहायनानै जे बिथांनि दुखुखौ रन्जन दैमारि सारासो मिथिगौ आरो आं बेसांखिनि बुंनो हानाय आंनो सोर अधिकार होनो सोर अधिकार होदों आं साधारन सासे एनएलएफबिनि फाउन्डार हिसाबै आंनि बिबा एनएलएफबियाव आंखौ भाइस प्रेसिडेन्ट होदोंमोन बिथांमोना आंजों सावरायनांगौ गोनांथि दंमोन आंहा जुदि एसांखिनि आफादनि गोरोन्थि मावदोंब्ला आङो जुदि आफादनि इलिगेल मावदोंमोनब्ला आं आफादनि गाज्रि खामानि मावदोंब्ला आफादजों एरख' जालायनाय जुदि खामानि मावदोंमोनब्ला बिथांमोना स्रोद काउन्सिल मिटिं जानानै बाखि आधा अंशखौ बाद होनानै आधा अंश काउन्सिलनि मानसिखौ लाफानानै बेबायदि जुदि काउन्सिल मिट खालामदोंमोनब्ला रिजलिउसन पास खालामदोंमोनब्ला आंखौबो लानानै सावरायनो हायोमोन जे आंबो सासे एनएलएफबिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आंखौबो लानानै सावरायनाया अत्यन्त प्रयजनमोन आं गाज्रिब्ला आंनि सायाव जुदि एसां एलिगेशन जुदि रायजो राजानिफ्राय मोनदोंब्ला बा सेंग्राफोरनिफ्राय मोनदोंमोनब्ला आंखौ लाना सावरायनांगौ प्रयजन दंमोन आं बेखौ सानदोंमोन मानो होनोब्ला बिसोरो जेबो क्लियारफिकेशनखौ आंनिफ्राय लायासै आंनिफ्राय जेबो आंनिसिम जेबो नटिस हरासै बिथांमोना मैया बुंदों जे जों 15 डेजनि गेजेराव बिथांनिफ्राय क्लियारफिकेशन बिदोंमोन किन्तु बेखौ ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबाय बिसोरो ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबाय
माने गावसोरनो गथ'फोरनि खेला दुला गेलेनायफोरबायदि आमाय जुमाय गेलेनायफोरबायदि आफादखौ इउज खालामबाय होननानै आं सानो आरो नोंथाङा जि NLFनि गेजेराव नोंथाङा सासे दैदेनगिरि जानानै जि सरकारजों सावरायनो थाखाय जि सिमा बारायनायनि बाथ्रा बुंदों आरो रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय नोंथाङा जि पलिसि होयोमोन होननानै बाथ्रा बुंदों दानि एसेबावै दा बे कारननि थाखायनो सरकारजों सावरायनो आगानसे आवगायनायनि थाखायनो नोंथांखौ आफादनिफ्राय बोखारदों होननानै नोंथाङा बुंनो नागिरो नामा बे समाव? एक्जेक्टलि बे बाथ्रायानो सैथो। मानो होनोब्ला जोंनि गेजेरनिफ्राय पलिटिकेलि माखासे बार हाबबाय। माखासे पलिटिकेलि बार हाबनायनि थाखायनो बेखिनि प्रब्लेमा जोंनि बे प्रब्लेमा जाफैदों होननानै आं सानो। मानो होनोब्ला गोबां बाथ्राफ्रा ओंखारो मालाबा 2 बोसोर 3 बोसोर थानानै जोंनि समस्याया जोंनि सेंग्राफोरनि लाइफआ ओरैबायदि आपग्रेड जागोन बा मालाबा बुङो बरलेण्ड स्टेट हुदनि थाखाय जों मालाबाबो आपुस खालामा होनो। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ नायोब्ला जे जों बुजिनो हायो बेवहाय पलिटिकेलि बार नांनानै बार हाबनानै दं। आरो आंनि जि पदक्षेप जिहेतु जों जि सावरायबाय थादोंमोन रुलिं गभर्नमेन्ट हिसाबै जोङो बिथांमोनखौ नारसिननानै जों खामानि मावहोनांगौआ जोंनि बिबानमोन, आफादनि बिबानमोन। बे सरकारजों रायलायनो थाखाय जोंनि जि दा जोंनि जि बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनाय रायलायनाय बेफोरावबो माखासे बिराद गिदिर बिथांमोना आंखौ पार्सनेलि इस्यु खालामदों। आं बेखौ आं हमदांनो मोनदों। नोंथाङा जे सरकारजों सावरायनो आवगायनो नागिरदोंमोन नोंथाङा मा इस्युखौ लानानै NLFनि जानानै सरकारनिसिम जे सावरायनो आवगायदोंमोन नोंथाङा मा बुंगोन बे समाव? इस्युआथ' जों बेखौनो बुंबोबाय थादों जे बिटिआरआ इमप्लिमेन्ट जानायनि खोथा, रन्जन दैमारि सारा गनायनि खोथा, जों बेफोर इस्युफोरखौनो लानानै जों उत्थापन खालामबाय थादों। आरो बे उद्देश्यखौ लानानै जोङो सरकारजों हाबसननानै जों सावरायनांगोन। सरकारजों हाबसनना सावरायाब्ला जोंनि उखैनाय गांनायखौ रावबो नोंनो दौनानै होआ बे बाथ्राखौ बुंनानै जोङो सरकाराव थानाय जा जोंनि दा गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोनखौ गोजौसिम जोङो सावरायनो थाखाय जोंखौ लामा दिन्थि बेफोरबायदिखौ जोङो दानि सरकार खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरनि सिगाङाव जों बेफोर बाथ्राखौ बुंबोदोंमोन। आरो बिथांमोना ओरैबायदि पजिटिभमोन, बिथांमोनखौ जों दुखु मोननानै लाब गैया। जों सावरायहैयिनि थाखायसो बिथांमोना दुखु जायो। खिन्थु जों सावरायनो थाङोब्ला बिथांमोना अत्यन्त गोसो खुसियै बिथांमोना सावरायजानायखौ लुबैयो। ना जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे पलिसिफोरा बेर्थ जादों। मानो होनोबा आं दहायबो बुंखाबाय बेयाव माखासे पलिटिकेलि गेम हाबनानै दं। आरो बे पलिटिकेल गेमानो जाहैबाय माने जों सोरजोंबा सावरायोब्ला दाय जायो, गावसोर सोरजोंबा सावरायोब्ला दाय जाया। बेफोरबायदियैनो माने जोंखौ पार्सनेलि एटेक खालामदों। पार्सनेलि जोंखौ आफादनिफ्राय एरख'नायनि बाथ्रा, आफादनिफ्राय डिसचार्ज होनायनि बाथ्रा, बेफोर बाथ्राया ओंखारदों होननानै आं सानो। NLFनि फाउन्डार जि रन्जन दैमारि, मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ NLFआ माने जेलनिफ्राय उदां खालामनायनि मोनसे गिदिर इस्यु दंमोन। दा बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा जे नोंथाङा सरकारजों सावरायदों होननानै बुंदोंमोन? सरकारनि बेलानिफ्रायबो मालाबाबो नेगेटिभ नङा। सरकारा नाजाबाय थादों आरो बे सरकारनि नाजानायजों लोगोसेबो माखासे खामानिया जालांखागोन। जोंनि बुंनायनि थ्रुयैबो माखासे जेलाव थानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन जेलाव थानाय बिथांमोननि गनायनि बेबस्थाफोराबो जालांगोन। बे लासै लासै खारगासिनो दङ। आरो सुप्रिम कर्टआव जिहेतु नांबाय, सुप्रिम कर्टआव नांनायनि उनाव जों जेसेबां हायो जोंबो
सापर्टखौ खालामबोगासिनो दं आरो बिटिआर इमप्लयमेन्टनि जि बाथ्रा बेखौबो जों बुंबोबाय थादों आरो दासिमथ' बिटिआरनि जि दफाफोर दङ बेफोरो लासै लासै इमप्लयमेन्ट जाबोबाय थादों बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया गतिके आं बेखौसो बुंगोन जे जोंनि गेजेरनिफ्राय जि पलिटिकेलि बारा हाबनानै जोंनि गेजेराव बोफ्ले बोफ्ला जादों बेखौ दुखु गोनां आरो रायजो राजाया बुजिनाया बिराद प्रयजनसै दायो जे जों गोबां समाव गोबां जाथाय जाबोबाय बर'फ्रा जेब्लानिफ्राय आर्मस रिभलिउसनखौ लाबोजेनदों आर्मस रिभलिउसन लाबोनायनिफ्राय गोबां जोंनि मोजां गियानि गुनि गोरों गोरा मानसिफ्रा थैबोबाय सोरबाया गावजों गावनो गावथार जाबोबाय गावजों गावनो बुथार जाबोबाय नैबे समाव आं बेखौ बुंगोन जे बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव दाजाथों आरो बर'फ्रा साफ्रोमबो बर' हारिया सांग्रां जानाया प्रयजन जाबाय जे जों गावजों गाव बेबायदि नासयलायनाय गादबलायनाय बा सोरखौबा बर'नि दैदेनगिरिफोरखौ फोजोबस्रांनाय बिनि बेलायाव जोङो सांग्रां जाना थानाया मोजां मानो होनोब्ला जोंनि NLF-नि माखासे दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय ओरैबायदि लेथ्रा आखल आखु गियानफ्रा दङ बेफोरखौ नोजोर होनांगौआ अत्यन्त प्रयजन बर' रायजो राजाफोरनिफ्राय आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुङो जे हामबाय होनदों आं गोलाव बुंनो सानाखै जों गावजों गाव नासयलायनाय थैलायनाय बेखौ मालाबाबो लुबैया मैया बिथांमोना जोंनि सेंग्राफोरखौ थ्रेटेनिं हरदों गावहैजोबगोन गावथारहैगोन होननानै जों खिन्थु बेफोरबायदिबा जों हजम खालामनानै थानो हानाय नङा रायजो राजा दोङो रायजो राजाखौ मोजां बिजिरनो थाखाय जोङो बेखिनिखौ जों खावलायो